Hello everyone, welcome back to my channel. So लोगोफोर आं छठ फुजायाव थांदोंमोन आरोना बे भिडिअआ 10 नभेम्बरनि इभिनिंनि स' नोंथांमोना छठ फुजाया माबायदि दिनै आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोनथिनो मोनगोन गोबाङानो मोनथिया जानो हागौ छठ फुजाया मा एबा गोबाङानो मोनथिया आं मोनथिनाय बायदिब्ला गोबाङानो मोनथिया आरोना छठ फुजाया माबायदि स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो छठ फुजाया माबायदि जायो दिनै आं नोंथांमोननो बे भिडिअखौनो शेयार खालामदो नोंथांमोना आंनि बे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन स' लोगोफोर खायफा आरो साननो हागौ आरोना जेन गुबुननि फुजायाव थांनानै भिडिअ खालामनायखौ आरो सोरबाया नेगेटिभ कमेन्ट हरलायगोन स' जिहेतु जोङो आसामाव दङ हिसाबै गासै कमिउनिटियानो आसामाव जिहेतु थानाय जायो बे हिसाबै आं आरो उन्दैनिफ्रायनो माने जोंहानि नाइभार माने खाथिनिया माने बिहारिसो आरोना इनिखायनो आं बिसोरदो स' उन्दैनिफ्रायनो आङो बे छठ फुजा जाबोला आं फैखायो आरोना ओमफ्राय नै नोंथांमोना नुदो जानो हागौ बे दैमाया जोंनि धोनस्रि दैमा जोंनि न'निफ्राय 1.5 किल'मिटार बा 1 किल'मिटारल' जागोन आरोना स' बे दैमायावनो जायखौ धोनस्रि दैमा बुङो बे दैमायावनो बे छठ फुजा ओमफ्राय बे छठ फुजानि बागै आङो फंनैसो नोंथांमोननो फोरमायना होनोसै इभिनिंआव इसोरो 3:30 PM आव थाङो आरोना इभिनिंआव बियो 10 नभेम्बरनि भिडिअ जोङो 10 नभेम्बरनि इभिनिं खालि 3:30 PM सोआव जोङो दैमायाव थाङो आरोना ओमफ्राय फुजा खालामनानै फैफिनो जेब्लासिम साना हाबा अब्लासिम बिथांमोना बे जायगानिफ्राय फैया आरोना बे फुजा मण्डपनिफ्राय फैया आरो ओमफ्राय नेक्स्ट दिनाखौनो आरो 11 नभेम्बरनि फुङावनो आनोखि मर्निंनि 3टासोआवनो बिथांमोना आरो बे मन्दिराव बे मन्दिर माने बे दैमायाव फैफिननानै फुजा खालामो ओमफ्राय जेब्लासिम साना ओंखारबोआ अब्लासिम बिथांमोनाबो बे दैमानिफ्राय फैया आरोना स' बिखेखै बे फुजाया सूर्य देवताखौ माने इसोरनि गुबै रूप हिसाबै बिसोरो सानखौ सिबिनाय जायो आरोना बे फुजाया छठ फुजाया सानखौनो इसोर महरै सिबिनाय जायो आरो बे फुजायाव नै दा साना हाबबाय बिथांमोना फैफिननो हमबाय जेब्ला सान हाबो बिथांमोना बे फुजा मण्डपनिफ्राय फैफिनो स' नोंथांमोना नुदो जानो हागौ बेनो जाहैबाय छठ फुजा स' बिहाराव मैखोम फालिनाय जायो बे फुजाखौ जिहेतु खायफा बिहारिफोरावबो आसामाव थायोना जिहेतु आसामावबो बे फुजाखौ फालिनाय जायो आरो स' बेबायदिनो फुजानि बुस्थुफोरखौ बिथांमोना खर'आव लायै फैयो दोनफैयो ओमफ्राय उनावहाय आरो जेब्ला सान हाबो अब्ला लानानै न'आव फैफिनो आरो बेनि नेक्स्ट दिनाखन बिथांमोना मर्निंआवनो सान ओंखारिनि सिगाङावनो बिथांमोना आरो बे जायगासिम फैफिननानै फुजा खालामो स' नोंथांमोना नायलांबाय थादो बेखिनि भिडिअआ इभिनिंनि आरो नेक्स्ट गाबोन लोगो मोनफिनगोन माने मर्निंआव लोगो मोनफिनगोन हेल' ओमफ्राय दा जोङो थांगासिनो दा 4टा जाबाय आरोना ओमफ्राय जों दा थांगासिनो थाबाय गोजांसोदो सासेखौ गोजाङाखै पालवान जादों একটা সব পালোয়ান মুড়ে মাত্র ঠান্ডা লাগছে ৰাতি যে আমাৰ ঘৰত আহিছে মই গৈছো চুইটাৰ পিন্ধি ল বুলি সিহঁতৰ ঠাণ্ডাই নালাগে ষ্টাইলতে ঠাণ্ডা নালাগে সিহঁতৰ Good morning guys next दिनाखन जोङो आरो मर्निं सिखारनानै बै फुजा खालामग्रा मण्डपआव दैमासिम थांफिननो नागिरदों नै लामा लाइट होजोबदो खोमसि सिखारना फैनाङोना स' जों दा थांगासिनो आरो स' मर्निंआव जों माबायदि फुजा खालामो बेखौनो आरो एसे खोन्थिबावनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो स' गाइस मैयानि जायगायाव जों सफैफिनबाय बिथिंजाय दङ टुनटुनि थफ्ला लाना स'
जों आसामाव थानाय हिसाबै सोब जनगोष्ठी एबा सोब कमिउनिटिया माबायदि नेमखान्थि फालियो माबायदि कालचार बिथांमोननि कालचाराबो माबायदि जों मोनथिना लानाया मोजां स' नोंथांमोना छठ पुजाया माबायदि आंनि भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो मोनथिबाय होननानै आङो आसा थाबाय आरो स' दा नै दैमायावहा गेजेराव बिथांमोना जेब्लासिम सान ओंखारा अब्लासिम बेबायदिनो गसंनानै थाबाय थायो दैमायाव दुगैनानै इदिनो गसंनानै धुपकाथि लानानै बा बिदिनो फिथाइ सामथाइ लानानै गसंनानै थायो इनि उनाव साना जेब्ला ओंखारो अब्ला बिसोरो दैमानिफ्राय सिखारनानै फैसिगोन आरोना जोंथ' मालाबाबो सान ओंखारनायखौ नुवा एबा सान ओंखारनायखौ जोङो नेनानै थाया न' ओंखारखांनानैसो जोङो सानखौ नुनाय जायो स' बे दिनखालि सानखौनो माला ओंखारगोन बेबायदि नेना थानाय जायो आरोना बेनिखायनो बुहुद माने लाइक बुहुद हेप्पि फिल खालामो आरोना बिराद मोजां फिल खालामो आरो नै साना गोजा जारौरौ ओंखारबोबाय नै साना ओंखारबोनाय लोगो लोगोनो बिथांमोना सासे सासे खुलुमनानै ओंखारबोबाय आङो सान ओंखारनायखौ नेगासिनो वाव स' बिउटिफुल जारौरौ गोजा ओंखारबोबाय आरोना बुहुद मोजां नाङो आरोना जेन सान ओंखारनायखौनो माला ओंखारगोन नेबाय थानाय जायोना स' नै जा समायना साना ओंखारबोबाय बावखांबाय ओमफ्राय जों दसेनो थांसै आरोना सानाथ' अलरेडि ओंखारखाबाय ओमफ्राय दा एसे बैयावहाय मन्दपआवहाय फुजा खालामबावगोन ओमफ्राय फुजा खालामखांनाय उनाव थांसिगोन आरोना गावसोर खुलुमलायसिगोन आरोना स' बिहारनि बेनो बयनिख्रुइ गोदोर फुजा आरोना बिसोरना बे मोनसेल' फुजाखौ बिसोरो माने मैखोम फालियो आरोना जेरै नेपालिफोर एबा बाङालिफोरनि थाखाय दुर्गा फुजाया बुहुद गिदिर आरोना स' बिहारिफोरनि थाखाय बे छठ फुजाया गिदिर आरो स' बेनो जाबाय बिसोरनि मैखोम फुजा आरो जाबायनो स' गाइस आं बेखौ माने दैयाव फोजोंहरनोसै आरोना बे खलाखौहाय थांना नायनोसै आरो इसोर आंनि साननायावनो जाथोंदो स' ओरै खालामाखै फेट्रेक्टर खालाम ओरै अ स' आं दा बेखौ फोजोंहरनोसै ना बाजाग्रा नाहरबाय थादों नोङो माबालाय गाहाय खालाम थाङो ओइ खिना थांब्रा ओइ खिना स' थांबाय आरोना स' साना द्रां जाबोबाय नायनो हालायाखै मेगना एसे जादों दै आंना मेगना ओरैनो फिसाखा
मोजां मोनबोबा लाइक कमेन्ट